Hi everyone, good afternoon and welcome back to my channel बिनीता बी लाइफस्टाइल नोंसोर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावलायबाय दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ। So आङो दिनै ब्लगखौ सानसुनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय। जोङो ओंखाम जाखांजोब्बाय खालि रत्नजों माजोंल' स्कुलाव दङ दा फैनानै जागोन आरोखि ना फुङावथ' एसे जालांखायो। ओमफ्राय आङो दिनै फिथा बानायगोन फिथा स' लोगोफोर फिथायाथ' गोजां बोथोरावसो साबसिन जायो बा अखा हाबा साबसिन जायो। दिनै खिन्थु बिराद सान्दुं दं थेवबाबो आङो फिथाखौ जाथारगोन। मानो होनोबा दमासियाव फिथा बानायनायनि सिबिं आग्लायनाय दंमोन। सिबिङा गाज्रि जासिगोन आरोखि ना माने गाज्रि जागोन बेखायनो दा आङो बेखौ फिथा बानायनो नागिरदों। मायाबो जानो मोजां मोनथारो आरोखि ना फिथाखौ बिराद फिथा जानो मोजां मोनो। फिथा जासुलिसो जोंना माया। ओमफ्राय आङो कुकारावसो बानायगोन। तो आज मैं बनाने वाली हूँ पीठा स्टीम वाला राइस फ्लोर का। तो अभी मैं कुकर में ही बनाऊंगी तो आप लोगों के साथ भी शेयर करती हूँ। कल रात को ही मैंने राइस शॉक करके रखा था। मैयानो आं सोमनानै दोनदोंमोन आरोखि ना माइरंखौ मा मा नांगौ गासिबो आं रेडी खालामजोबसै लोगोफोर। होमबा वीडियोखौ नायनो इंटरेस्टेड बा नायलांबाय थादो। वीडियो को अगर देखने के लिए आप लोग इंटरेस्टेड हो तो प्लीज एंड तक जरूर देखते रहिएगा। खामानि मावफानो लोगो लानाया नुदों नायदो माबायदि नाय। ओंखाम जाखांनाया बावाखै लिसु जानायफ्रा नायदो। खाना खाया है ज्यादा टाइम ही नहीं हुआ है अभी लीची खा रहे और इतना मीठा भी नहीं खट्टा है फिर भी खा रहा है। गोखैखौनो होख्लायगासिनो दं। आंथ' गोखैबा जानो हाखाया जेबो देखाया बिसोरो। आं भिडिअ बानायनायाव जेबो आंखौ हेल्प होनो रोंथारा बिसोरो। आयु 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 सारखोलायबावबाय हाय खानायखौ। माइरङाथ' मैया हरावनो सोमखादोंमोन नालाय दै एसे फसरबाय। दा बेखौ आङो उवालाव नङा दे ग्राइन्डारावसो ग्राइन्ड खालायगोन आं अलसिया दबसो नालाय। दा सिबिंखौ एवग्रोनानै लानोसै। अभी ये जो सेसमी है तिल इसको रोस्ट करूंगी। सिबिं एवनाया जाबाय आंना इसिबां बुरजा एवबाय आङो। इतना सारा मैंने रोस्ट कर लिया है। अभी इसको ठंडा होने के बाद पीसूंगी। गुसु जाथोंसै। ओमफ्राय दानिया माइरंखौबो ग्राइन्ड खालायनानै लानोसै। चावल भी अभी ग्राइंड कर लेते पहले। दा नै माइरंखौबो ग्राइंड खालायखांबाय। चावल भी हो गया है। अभी मैं तिल को ग्राइंड करूंगी और आधा चीनी के साथ करूंगी आधा गुड़ के साथ क्योंकि मम्मी को चीनी खाना मना है। माखासे सिनिजों माखासे गुरजों मायाथ' सिनि मोनजाया नालाय बेखायनो। गैया गुरनाबो जाबाय। एबार सिनिनिखौ खालामनोसै। अभी चीनी वाला करूंगी। चीनी का भी हो गया। तो लोगोफोर नै दा सिबिं माइरं गासिबो कमप्लिट उनखांजोब्बाय। ओमफ्रायो बेखौ अनखौथ' नानांगौ नालाय दानो नाथ'ला दाहाय नानसै। सब रेडी कर लिया ग्राइंड कर लिया तिल भी चावल भी। तो अभी मंजिता जो है इधर मम्मी लोग के लिए खाना गर्म कर रही है। आयु मांसावनाय होनो बिदिखौ। शाम को बनाऊंगी मैं पीठा चाय के साथ खाने के लिए। तब तक के लिए वेट कीजिए। टें टें नेथ'दो लोगोफोर आङो दाहाय बानायगोन आरो ना। तो लोगोफोर दानिया नै आङो सौफैफिनलायबाय एसे दसे रेस्ट लानानै। दा ओमफ्राय फिथाखौ बानायसिनो नानाय फिथाखौ बानायनोसै दा बेलासिबाय नालाय साहाजों गोथाव जानो थाखाय। वैसे तो विंटर और रेनी सीजन में अच्छा लगता है ज्यादातर पीठा गरम गरम खाने के लिए। लेकिन कोई बात नहीं अभी तो समर है फिर भी खाते हैं क्योंकि लोभ नाम का भी कोई चीज होता है ना तो इसलिए। तो अभी बनाते हैं। इतना डायलॉग देता है जाके जल्दी जल्दी बना। आयौ आयौ लोगोफोर अबेनि बुगालिलि मोदाय फैखो आयौ आयौ गिबायसै आं थाब बानायथारसां। दा ओमफ्राय नै बे गोजौनि खोबग्रा फिसाखौ होला थाब जानथारसै लोगोफोर। आं कुकाराव दै होखाबाय जल्दी जल्दी से बिठा दी तो का चूरे ला गया है। कुकर में मैंने पानी डाल दिया है और व्हिसल वाला ढक्कन खुला ही छोड़ेंगे। सो दै एसे एसे होनानै लगायनानै लानोसै लोगोफोर। अनखौ थोड़ा पानी देके ऐसा मिक्स कर लेना होगा उसको पहले। दा आङो अनखौ मोजाङै लगायखांबाय। मैंने अच्छे से मिक्स कर लिया है। दा आङो सालिफिननोसै। दोबारा इसको छानना पड़ेगा। ऐसे करके इसको छान लूंगी। अभी
लिखांनानै लाजोब्बाय सब छान लिया है तो इधर क्या क्या सामान चाहिए सब ले लिया है मामा नांगौ नै लाबाय नैबे सिथ्रि बिदि फिसा फिसा सिथ्रि लाबाय आरोखि ना बेखौ नै दैयाव सोमबाय पानी में इसको भिगा भिगा के यूज करेंगे इस कटोरी से ही करेंगे ये सब यूज करेंगे और प्लास्टिक का पेपर है वैसे तो यूज करना नहीं चाहिए पर जुगाड़ के हिसाब से कर रही हूँ ऐसा रखना पड़ेगा नहीं बिजी दिन बैरना फेफा चीनी का पहले करते पहले यहाँ पे दे देंगे चावल का आटा फिर दे देंगे थोड़ा सा चीनी का मिक्सचर चीनी और तिल का मिक्सचर थोड़ा ज़्यादा दूंगी क्योंकि घर में बन रहा है तो इसे बारा होबाय सिबिंखौ ओमफ्राय सुथियाबो गोदै गैया मा गैया होनो एसे खम होबाय ओंखायनो आङो बुरजा होबाय ओमफ्राय नै लेयारिं खालायनांगोन आरोना ओमफ्राय ये लास्ट वाला है बिराद जाखायो दे उना जानांखागौ स' बिदि जाबाय दाना नैबे सिथ्रिखौ जे लादोंमोन अभी ये जो लिया था कपड़ा इसको ऐसा करके इसमें ढक देंगे ऐसा अभी इसको ऐसा करेंगे और ऐसा दे देंगे बिदि होहरबाय दा माबाखौ खुरैखौ बुखारनानै दस्रा खोबग्रा होनसै अभी ये जो कटोरी है इसको निकाल के दूसरा वाला ढक दूंगी मैं तो इसके लिए अभी इसको जो है कटोरी को टेक करके मुझे आराम से निकालना होगा ऐसे तो अभी देखिए कितना सुंदर हुआ है जा मोजां जादों नै दा नै बेजों खोबबाय ये वाला टिफिन का ढक्कन है इससे ढक रही हूँ क्योंकि अलग कुछ नहीं है मेरे पास तो अभी होने देते आराम से फिथाया जाबाय नै एबार बोखांनानै नायनोसै अभी इसको निकाल लेते पिठा पक गया है अभी देखते हैं इधर दिखाओ वाओ ये लेकिन ये थोड़ा फट गया है कोई नहीं फिर भी पहला है ना ये रहा पिठा हो गया हाँ इधर थोड़ा ऊंचा हो गया फिथाया जाबाय लोगोफोर बिदिनो बानायजोबनोसै पिठा ऐसा बन रहा है तो बहुत गर्म है टच नहीं कर सकते ये देखिए फिथाया जाबाय लोगोफोर दा बिदिनो बानायजोबनोसै आङो दा फिथाया जागासिनो लोगोफोर नै दा बाबुआबो फैबाय नालाय बे फिथाखौ आङो हजों मामोननो हरफानसै आरोखि ना नै फिथाया बिदि जादों तो पीठा हो गया है अभी घर में भी मैं भेजूंगी पापा लोग के लिए और सुना रहा ये लेके जाओ थैंक यू सो मच वाव मुनबिसं 1 2 3 छानलायबावनांगौसो छानलायबावो आठा वाव थैंक यू सो मच अभी मुझे मिल गया ये दीदी बनाया है बढ़िया सा अभी मैं घर में लेके जाऊंगा मजे से खाऊंगा मेरे लिए देने के लिए थैंक यू सो मच ऐसे होना चाहिए हर लोगों का दीदी ऐसा ही होना चाहिए चलो बाय बाय तो लोगोफोर नै फिथाया जाबाय पीठा बन चुका है बहुत सारा बना था और एक दो टूट भी गया मोनफा मोननै गावदोंबो आरोखि ना माने थाब बोखांनाय जादों ना मानो मिन्थिया इसिबां मानि बानायबाय थाया नालाय रोंजोबाबो स' ओमफ्रायो मोजां जादोंमोन आरोखि हा ओमफ्रायो दखाननि बायदिथार जायाखै दखाननि जोंनि आबै मादै बा आयंमोनहाथ' बिराद एक्सपिरियेन्स गोनांखा बिसोर बानायबाय थायो नालाय बिसोर गोरोंसिन जाखागोन स' जाखिनि बानायबाय बिनिफ्रायनो माखासे न'आव बयबो साहाजों जाजोब्बाय आरोखि ना दा नानिजों आंजों ओमफ्राय सुइटि बिफाजोंल' जायाखै स' ओमफ्राय न'आवबो हजों हरबाय उधर घर में भी मैंने भाई के हाथ भिजवा दिया है मम्मी पापा लोगों के लिए और इधर भी मम्मी पापा सभी लोग खा लिया बहुत टेस्टी बना है लेकिन उतना टेस्टी नहीं जैसे हमारे पेरेंट्स लोग बनाते हैं फिर भी ट्राई किया एक दो टूट गया तो फिर भी खा सकते तो अभी मंजिता और मैं खाएंगे तो फिर अभी मैं खाती हूँ Oh no! Oh no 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 no! Love you too, बोलो बोलो आप लोगों को अच्छा लगा प्लीज लाइक कमेंट
comment, share, subscribe. 哎呦我的妈 Love you all and bye bye. Love you too. Bye bye. Yes.